खुलुमबाय बयखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव दायो नोंथांमोननि सेराव आरो मोनसे गोदान भिडिअजों फैलायबाय दायो नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दायो नै आं माने थांनो ओंखारबाय आरोना लोगोफोर माने शर्ट भिडिअनि थाखाय आं थांगोन होनना बुंनाया दा नै थांसै आङो माने दा शर्ट भिडिअनि थाखाय मानसिफोरा आंखौ नेना दोङो आं माने दसे उन्दुनायाव उन्दुलांफ्लांनानै माने एसे लेट जाबाय आरोना दा बेनिखायनो आं थेवबो नेना दोङो आंखौ दा जिसायो दा थारमाने थाब थांनानै थाब लायनोसै आरोना नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था आं जा हायो आं बेखौ दिन्थिलांनो नाजाबाय थागोन नोंथांमोना अननानै स्किप खालामाजासे प्लिज आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो ना मा बुङो लोगोफोर फैदो लोगोफोर माने दायो एक्ट्रेस माने नै नेगासिनो आरोना दलङाव दा शर्ट भिडिअनि थाखाय माने नैबे मिथुन नै बाबु थारमाने दायो स्कुटि आरो बाइकआव माने टेनसन जागासिनो मालाय बाबुआ नेना मोनला लेट जाबाय बिराद मोनफैयाखैनो दाबो दा बेसे गोबाव जायो मिथिला माने फुजाया सानबेसे सय दिन सात दिनसो जायोना सप्तासे जायो दा बिनिनो माने जोब्बाय होननानै माने दोनथ'नो नागिरदोंमोन खिन्थु बहानिफ्राय खोनाब्रबबाथाय जोबाखै होननानै गाबोनसो जोबगोननो बिनिफ्राय दा बिनिखायनो लायब्रबनो होनना नागिरबाय आरो दा बिनिफ्राय अखायाबो जि बरिया टाइमाव गाना होबाय बिनिफ्राय दा नै थांनो नागिरबाय आरो बे थारमाने मियानो बेबायदि बोथोर मोनबा माने लानाय जासिगौमोन दा नै उफाय गैया दा जियानो जा नेनोसै मा समाव मोनफैयो ना मिथुन बिराद मोनाखाबाय दाबो जायगायावनो मोनहैला मा नायनोसै मा सुट लानो हायो माने बिराद लेट जाबाय आरो ना गासिबो थारमाने बाइक गंसेयाव माने साथाम स्कुटियाव साथाम जियानो फोर मा बुंबावगोन आरो ना मा सुट लायगोन हमनानै मोनला थारमाने लाइटबो गैला माबो गैला दा बेक खालायना ला बेक र' खालायजा गारि दोननो दोनाखै इयाव सफैबाय थांलायनोसै आरो ना नै बारा लाखिया मोजां सिनाया दे लोगोफोर जियानो जा हेल' ब्र माबायदि जादों मोजां बरिया नै अमा सावनाय नायगासिनो ada मोनसे माबादों आरो ना बेहा नांलायगोन आरो ना कास्टमारदो दखानिजों नांलायनाय नोंथांमोन नायलांबाय थादो दा माले लोगोफोर निखिनिखौ मा जागोन मागुर मारियाव गाबोन लास्ट ना Ukayanya za lama kali terham sebalik ukay. Dah sejam bayang dah sejam deh. Pilih tak nak letak? Ada dia. Lagi pelan. Lagi. Pelan lagi. Mana macam? Kenapa ni? Başım o. Gaban las na. Bocoran sama arena sih. Rasis kalam na ba? Abu kalam na mana gatau na ya na. Kamu Sampai sebetul. Hah? Wah, jenisnya pas. Pas ini pas. Pas time pak. Pas time.
थांलायनोसै न'आव जोबथ'लायबाय बारा गोबाव खालामजाया एसे गोजान ना बिदिब्ला दसे नायलांबाय थादो फैनानै नै मोखां आथिं सुनानै दायो नै न' हाबफैबाय रुम सिङाव आरो हाबफैबाय आरो ना बेनिफ्राय दा मेंबायबो एसे लामायाबो जा गाज्रिखा ओमफ्राय ओंखामबो जाखानोसै आं माने उखैनायजों थानाला माने दहायबो ओंखाम जालांखायाखैमोन बेनिफ्राय भिडिअआबो जा एसे हायो बेखिनिखौल' लाना दोनबाय आरोना ससेल' ओमफ्राय दा नै लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैनायब्ला माने अननानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो लोगोसे कमेन्ट खालामना हो लोगोफोर अननानै प्लिज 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 नोंथांमोननि सापर्टखौ अरायबो आंनो होबाय था बिदिनो फिन थाबैनो लोगो मोनफिनगोननि आसाजों नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनखौ बाय बाय सि इउ लोगोफोर